नों बहानिफ्राय लाबोआ बे ड्राग्सखौ? सार आं लाबोआखै, आं बिनिफ्रायसो लांफैयो। नों जायो? नों কি বস্তু এটো? এইটো গাঁজা খায়, এইটো এনে হোমেকে এইটো জানে। হা গাঁজা খায় এইটো। गांजा खाय। नोङो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनाया बेसेबां बोसोर जाखो? बेसेबां गोबाव जाखो? लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल। नोंथांमोन जों बयबो मिथिगासिनो दं जोंनि बर' हारिनि सोरगिदिं बिथिङा माबायदि जागासिनो दं। तो बेनि गेजेराव मोनसे स्पेशल आपडेट जोबोद मोस्ट इम्पोर्टेन्ट खोथा नोंथांमोननो आं दिनै खिन्थानो नागिरदों। बेनो जाबाय दिनै पुलिसा जेनबाय गाइस, पुलिसा जेनबाय। जोंनि रायजोनि जोंनि हादरनि पुलिसा जेनबाय। मानोना दिनै एसेबां गिदिर सरकार थासेयावबो एसेबां बुरजा पुलिस थासेयावबो जोंनि गेजेराव ड्राग्स साप्लाय खालामनाय, गांजा साप्लाय खालामनाय, ड्राग्स बेफार, गांजा बेफार बेफोर गासैबो सोलिगासिनो दं। आरो बेखौ दिनै पुलिसा हमनो हायाखै। आरो बे पुलिसा मावनो हायै खामानिखौ जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव NDFB बिथांमोना दिनै मावनानै दिन्थिगासिनो दं। बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा, बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा, जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। ड्राग्स साप्लाय, गांजा साप्लाय बेफोर गासैखौबो सिर्फ NDFB नङा, जोंनि दुलाराय बर' हारिनि गासै सोद्रोमा, गासै सुबुं, जों बयबो साफा साफा रायजोफ्राबो दिनै NDFB बिथांमोनजों हेफाजाब होनांगोन। जों बयबो मोनफा मोनफा रल लानांगोन। जों बयबो जेथिं थाङा मानो, जेरावखि थाङा मानो, सोर बबेथिं मा खालामहैदों, मा खालामहैयाखै, सोर बबे खनाथिं एरसोहैदों, सोर बबे खनाथिं मा खालामहैदों, ड्राग्स जाहैदों ना जौ लोंहैदों ना इलिगेल माबा मोनसे गाज्रि खामानि मावदों, जों बेखौ बयबो नोजोर होनांगोन। नङाब्ला जों गावनि फिसाफोरखौ मालाबाबो मोजां खालामनो हानाय नंला। जोंनि गथ' गथायफोरा बरबाद जासिगोन। जोंनि गथ' गथायफोरनि इयुना खोमसिनि फारसे थांबाय थासिगोन। दयो खाय, गांजाও खाय? गांजाও खाय? গাঁজা কেতিয়াবা খায়। गांजा কি কুইন্টাল বিক্রি করছে? লৈ আহে ডোঙেৰ পাৰৰ পৰা। ক'ৰ পৰা লৈ আহে? এই ডোঙেৰ পাৰ সাধু। মেইন নামটো কি নাম আছিলে? সাধু। ফোন নাম্বাৰটো আছে না নাই? ফোন নাম্বাৰ নহয়, এই মোবাইল নাই, ডাইৰেক্ট যাই লৈ। ड्राग्स जानाय बेसेबां गोबाव जाखो नोङो? ड्राग्स जाला आं सिगांसो जादोंमोन, नागारनानै 3 month 4 month बायदि जाबाय जाया। जायाखै। ओमफ्राय गांजायालाय? गांजाबो सोबा। जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया? जौ लोंनायाथ' बोसोर जाबाय। जौ बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ? साबेसेसो दङ? बबे एरियानि? जों जेरैबायदि गाज्रि खामानि मावो बेफोरबायदि सोर साबेसे दङ? आं सिनाया, आं सिनाया जेबो। आं सिनाया, सिनाया। नोंनि नामा मा नाम? তোর লগত কোনি আছে? বন্ধ খালাম। তোর লগত কোনি আছে? মই ডাইৰেক্ট যাই লৈ আহে। এই হাইটা আছে। হাইটা কোন হাইটা? ওই এই হাইটা ओरै फै। ओरै जिराय। हायथा जिराय नोंबो। हायथा सोर? जिराय। जिराय। नों बहानिफ्राय लाबोआ बे ड्राग्सखौ? सार आं लाबोआखै, आं बिनिफ्रायसो लांफैयो। नों जायो? नों खयदिन जाखो जानाया? नों ओइ नाफालाबि मास मोनसे जाबाय। मास मोनसे जाबाय। খাইটো থাম। এইটো মেন মানুহটো কোনে হয়? মেন মানুহ ষ্টেচনৰ পৰা যায়। ষ্টেচনৰ কি মানুহ? এই বাঙালি মানুহ। বাঙালি মানুহ। কেইবাৰ ধৰা পৰিছে? মই একবাৰে ধৰা পৰিছে, তাৰ পৰা লৈ আহাতে। তাৰ পৰা আনোতে ধৰা পৰিছে একবাৰ। তাৰপিছত পইচা কাক দিছে? পইচাটা উকিলে পইচা, পুলিচে পইচা খুজিছে। কিমান হাজাৰ খুজিছে? কোন পুলিচ আছিল এইটো? নামটো ক'ব পাৰিব? এইটোতো দেখি কৌশিক আছে না, কৌশিক উকিল ইয়াক দিছে দেখি। তাৰপিছত ডাঙৰ থানাত যায় দেখি। दिनै जोंनि हादराव पुलिस दं होननानै, आयेन दं होननानै जों मा आसा फारिनो हायो? जों दाख्लैबावै नुनो मोनदों, खोनानो मोनदों, नोंथांमोना बयबो खोनानो मोनदों। आरो दिनैसिमबो जों बयनिबो गोसोआव मोनसे सोंथि जानानै दङ दासिमबो, जायनि सोंनायनि फिननायखौ जों दिनैसिमबो मोनाखै। बेनो जाबाय जोंनि ट्राइबेल हारिनिनो सासे मैखोम सासे पुलिस अफिसार जन्मनि राभा बिथाङा अबथिरायै गोमोथावै थैनानै थांबाय। दिनै बियो मानि थाखाय जाखो? तो जोंनि हादराव, जोंनि रायजोआव बेफोरबायदि थासारिया जायोब्ला जों दिनै पुलिसनि सायाव, खुंथायनि सायाव, बेंथायनि सायाव जों माबोरै फोथायनो? आरो बे चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ हाजासे शेयार खालाम। फिसा चेनेल होननानै जोगोरनानै दादोनसै गाइस।